हारसा नामा हा हारसा बर'जों हाबा जादों बोरैया नोंनो बोरैया गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द माखासे बर' सिख्लाफोरनि खेला होनाय आं नुनो मोनदों आंखौ सिनायो हा दखनानि टिकेट बेलाय मा नोंसोर होदों बेसेबां 30 थाखायाव बेसे मा मोनो दाउ मासेखौ खोखायनो हायोब्ला ओमफ्राय बाबाया काश्मीराव दंना लाब जागोन ना जायाखै दखाना लाब खालामनो हागोन ना हायाखै मानो लाजिदों लाजिनाङा ना खेला होनांगौ गुड बरिया नोंसोर जायगानि ना लकेलनि लाजिनाङा गुड बरिया बेफोरबायदिसो जानांगौ ना जायगानि फुजा जायगायावनो माबा मोनसे जोङो बिजनेस खालामनांगौ नंना नङा रावखौबो लाजिनो हायाखैमोन आरो मा दखान दंबोयो बेनोल' नोंसोरो साबेसेजों होदो साबबाजों फरायबाय दंना नोंसोरो मा क्लासाव फरायो फार्स्ट इयार बरिया आरो फार्स्ट इयार फर्स्ट सेमिस्टार इयार गुड नोंलाय 9 आगैया 9 गुड बरिया मोजां मोनबाय नोंसोरखौ लोगो मोननो आरो नोंसोरनि बेफोरबायदि खेला होनायखौ नुनानै जोबोर मोजां मोनबाय आंबो दाखालिबावै दुर्गा फुजायाव जुइसनि दखान होदोंमोन नोंसोर मिथिगौ नोंसोरो इउटुब नायबा मिथिगोन हा आंबो जुइसनि दखान होदोंमोन लाबो नायनि मा 30 थाखायाव फै जोंनि सेसा पानि ना सिसा पानि सेसा पानिनि मिनिंखौ मिथिना मिथिया सेसा पानि दिनैनि माखासे सेंग्राफोरा मिथियाबो जानो हागौ सेसा पानिनि मिनिंखौ ना आं उनाव बुंगोन बेनिफ्राय 30 थाखायाव मोनथाम आच्छा बिलिफां नों हाया दाउ बोरैबा गोलैजोबनानै दाउआ मोनलांबा मा जागोन गाज्रि मोननाङा हा मोना ना नोंसिना खाथिथार माथो गुबुननिया गोजानथार गोलैजोबगोन ना जोबा बे दाउ लांगोन ना लाङाखै गुबुना खुबैना हांसो लांबाय लस जायाखैथ' बरिया जोबोर लाइमोन बर' सिख्लाफोर फरायफुबाय थानाय गावनि जायगायाव बिनानाव मोना लोक्षि फुजायाव गिलास खुबैनाय दखान होदों जोबोर बाख्नायथाव मानो होनोब्ला जोंनि बाक्सायाव लेडिसफोरा गोबां खम बिजनेस खालामो उदालगुरियावबो गोबां बिजनेस खालामो सिख्लाफोरा नाथाय जोंनि बाक्सा मुसलपुर बागानपारा जोंनि एरियायाव गोबां बिजनेस खम खालामो बाट दिनै आङो सेसा पानियाव फैना ओरैबायदि मोजां मोनदों सेसा पानिनि सिख्ला गथ'फोरा माने बिजनेस खालामो गुड यार चल स्टार्ट हानाय नङालै आगैमोन ओरैनोसो खुबैनोसै हा बेथ' गोलैखाला टेबोलावसो खुबैनांसिगोन टेबोलावबासो गोलैगोन बे हा टेबोलावसो नांगोन गिलासावल' खारसिगोन हा गोजान जाबायना ओरै साइडनिफ्राय खुबैनो आइ गंसे खारखानाय जाखाला टेबोलाव नांगौमोन माने टेबोलखौ मावहोलायनो हानांगौमोन अब्लासो हरबा आङो कार लाबदों बाबाया फैयानो सुथि मोनाखैना बाबाया नों देरथारबायलै बाबा बायदि गोजौ जाथारगोन आयालाय फैयाखैना नोंसानावसो थांनांगौमोन ना नोंसा आइखौ नुवाखै आङो दा फैगोन औ फै खुबैनो फै सिख्लाफोरनिखौ लांजोबथारनि सिख्लाफोरनिखौ लांजोबथारनि बेनिनो लकेल ना बागानपारानिसै बे लकेला आंनि जायगानिसो लकेल ओरैसै
बेलेग स्टाइलाव खुबैदों आं बेबाराव माने गाहायाव जालालै जेवला गिलिथार मोनाना बेखौ गुबुन देशनिबा मोनो इन्डियायाव लागु गैया गुबुन देशनिया न'आवबो लांनो हायो जालालै हरबाव आरोबाव आं दाउ लांथारनि दिनै टेबिलाव जाया टेबिला मावानो दनखा टेबिला आं अननानै खुबैदों माने जोंनि बर' हारियाव बिनानाव मोनहा जि दखान होयो ना लाजिनाय गैया ना मानो होनबा गुबुनासो दखान होना फैसा लाङो दा आरो पान दखानबो होनांगौ मानो होनबा सेंग्राफोरा सिगारेट सोबो पान जायो बुजिबाय नोंसोर बेजों लोगोसे बेवहाय पान दखान बानाय ना फैगोन बोसोराव पान दखानबो दे साना भाजाला साना बुट साना दे बेखौबो खुबै पान दखानबो हो सेंग्राफोरखौ लुटिजोब फैसाखौ बुजिबाय सेंग्राफोरनि फैसाखौ लुटिजोब सेंग्राफोरा माने बे बाङालिफोरनियावसो थांना मा खालामो सिगारेट सोबो गय जायो बर'फोरनियाव जागोन नङा नङा नंगौना ना बर' सेंग्राफोरा बर'फोरनियाव जानो हाया नामा हायोना मानो बाङालिनियाव जानो मानो हारसानियाव जानो थ' नोंसोरो फैगोन बोसोराव दखानखौ आलादा खालामबाव दे जाला दे बेसे जाखाबायमोन बेसे जाखा आब' दायो लोगो मोनगोन दे गाबोननो खोन्थादे दादि जोंखौ लोगो मोनदों होनना दे थादे आगैमा फैगोन बोसोराव आं फैबावगोन दखाना आरो आपग्रेड जानांगोन दे साना सिगारेट मिथिबाय सेंग्राफोरा सिगारेट सोबजोबो दानि सेंग्राफोरा मिथिबाय आंनि बाथ्राखौ लागोन ना अके लाजिनाङा दे अके आगैमोन मोजां मोनबाय बेनिखाना मादै माबायदि खबरा दखानफोरा माबायदि सोलिदों हा जायगायाव बबेनि मिठाबारि आच्छा सुनुकाटा मिठाबारि बोरै सोलिदो दखाना चाउमिन बबेनि जामगुरि बबे तामुलपुरनिफ्राय बोरै सोलिदो मोजां ना हारसा नामा हा हारसा बर'जों हाबा जादों आच्छा बरिया खै बोसोर जाखो हाबा जानाया गथ'फोरा साबेसे ओमफ्राय दखान दैलि बिदिनो दखान होखायो ओमफ्राय बोरैया नोंनो बोरैया बिदिसो जानांगौ जोबोर मोजां मोनदों सासे माने जोंनि एसामिस मानसिया हारसाथार गुबैथारमोन ना हारसायानो ना बोरैयार जोबोर मोजां मोनबाय आं नुनानै सानदों आं बेथ' बर' नङा महरखौ नायनानै आलादा नुखायोना जोबोर मोजां लाजिनाङा दे इउटुबाव भिडिअ थांगोन नोंना आच्छा नोङो दे भिडिअ थांगोन दे इउटुबाव गाज्रि मोना दे मा संदों हा बादालिखौ बबाव मोननाय आंनाव फैसा गैयालै फ्रियावबासो जानो हायो आंनाव फैसा गैया आं फ्रियावबासो जानो हायो बबेनि आब'मोना हा तामुलपुर दङ नोंसोरो साबेसे दखानाव साबबाजों नोंसोर फैदो आच्छा बरिया आरो मोजां ओमफ्राय साबबा बोरै सोलिदो दखाना मोजां सोलिथ'वाखै मोजां सोलिथाराखैबा बे फैसा लाग्राया आंनिनो लोगो फैसा दाहोखा बारा थिग जाथ'वाखै ना बे बादालिखौ बबाव मोनदों होफायो ओमफ्राय दायोथ' बे थांजोबगोन बे लकेल दाउखौ माबायदि होदों प्लेटसेयाव 100 ओमफ्राय बे बादालिया प्लेटआव होमबा मोनथिलालै आङो बबे मोनसेया गोथावसिन जागोन हांसो जानो हानाय नङा बादालिखौथ' जानांगोन दाय जागोन दे दाय जागोन मोजां नोंसोर बिदिनो दखान होखाबाय थायो
थाबाय थायो आरो माखासे दखान गोबां सिख्लाफोरनि दंबावो बे दखानखौ आङो देखायनो हानाय नंला उनफोराव नाजानोसै देखायनो हागोन ना हाया बे अमा दे होमबा आब'मोन मोजां मोनबाय मोजां मोनबाय रुमा खथा खथा दंबावलायो यस बे अमा बेबो बर'निनो दखान ना दखाना बर'नि ना बेबो दखाना नोंनिनो आब' आच्छा माबायदि सोलिदो बिदिनो बबेनिफ्राय आब'आ आच्छा मा आंनि जायगानिफ्रायबो दखाना फैयो बेवहाय दैलि फैखाबाय थायो आच्छा दुर्गा फुजायाव बबाव होनाय बागानफारा बरबरि औ बरबरियाव दं बोरै जानाय बिराद मोजां जादों ओमफ्राय बेयाव फैबावदो आच्छा बरमानिफ्राय ओमफ्राय दा बेनिफ्राय नेक्स्ट बबाव आंनिया माने दखान दंखायो बाटासेरा बोरिया नोंनो आच्छा बोरिया आंनो मा जाहोगोन फ्रियाव आं फैसा गैया आंनो फ्रियाव जाहोला अब्ला दे फ्रियाव मम' जाजागोन बहुत धन्यबाद बेखिनियानो बेखिनिखौनो जासिदो बेनो बहुत बेदर आरो ना दे होमबा आच्छा जोंनि जायगाथिंनिफ्राय गोबां फैयो माथो हा आब'मोना बबेनिफ्राय दखाना नमस्तिनि आच्छा गासैबो जोंनि जायगानि गोजा दुर्गा फुजायाव बबाव होनाय बेवहाय डाइरेक्ट फैखादो बोरै सोलिदो दखाना मोजांथ' ना दे माने मेथा बे मालाय बोराय बुरै खोमा बिसा बोराय बुरै बायदि मोनथारदों आं बरिया बिदिसो जानांगौ बोराय बबेनिफ्राय दारागावनिफ्राय यार दुर्गा फुजा बबाव होनाय बरबरियाव मोजां जादों आंनि जायगानि गोजा जेसेबां बेवहाय दखान दङ आंनि जायगानि गोजा यार जोबोर मोजां मोनदों आङो मोजां मोनदों आंबो जानाय लोंनाय बिदिनो जानांगौ मोजाङै अनलायनाय बिजनेस खालामनो जोंबो मोजां मोनो नंगौना नङा बरिया गुड मोजां सोलिगासिनो ना दे ओइ बाबुमोन मा खबर मोजां ना मोजां बरिया नोंसोर मा जाखो बेदर जानो जायाखै बेदर जाबाय ना न'निफ्राय जाखाना फैदो अमा फास्ट फुड मा अमा खोमाया मा दाम मोनसेयाव 100 मोनसेयावनो बरिया बानायना होगोन आरो ना 100आव बबेनि आदा लकेल बोरै सोलिदो बिजनेसा दा बर्थमान एसेबां जाथ'वाखै दे दिनैसो लोगो मोनदों बेनिनो जायगानि ना आइ गैया मा जाखो बाबा दं ना नंगौ नङा बाबायाथ' नोंखौ गारना खाराखैना हा लोगो मोननो सानदोंमोन बेनिनो ना सेसापानिनो अके दे गुड यार हाय बाबु दन जानांगोन दन मोजां फराय दे बाबुमोन दे जाबायना मोजां फंबाय मोजां बेनो ना आच्छा बेनो बोराय बुरै दखान होदों नामा बरिया लोगो दंबायो बबेनिफ्राय सेसापानि दैलि दखान होखाबाय थायो ना फार्स्ट टाइम बोरै मोजां सोलिदो दिनै मोजांसिन जानांगौ आरो बे साननैयाव एसे माबामोन आरो बेदर मा स्पेसियेल मा दङ स्पेसियेल बादालि बेदर स्पेसियेल ओमफ्राय बेनि आरो बेनिफ्राय लकेल खुसिया दङ एकदम लकेलथार ओमफ्राय माबाबो दं अनला दाउ लकेल दाउ सिंगि ना मागुर ना बिदि लाथ'वाखै गथ'खौसो नुबाय थायो आङो दिनै थारैनो लोगो मोनबाय बेनिनो गरसेयावनो थाबाय थायो गुवाहाटि माजालबारिनि मोजां आं भिडिअ बानायनो फैदों नोंसोरनि सेसापानियाव बेरायनो माबायदि सुटियाव दे फंबाय जागोन ना जेबो नङा फंबाय जायो आदा जायो बर'आनो गोजा मेक्सिमाम गासै रेस्टुरेन्टआनो बर' गोजा सेसापानि